खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामाव सोमोनांथाव हानजायारि जिनाहारि। आसामनि तिनिसुकियायाव फरायसालिनिफ्राय फैफिनबाय थानाय समाव हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामदों। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया वन नर्थ इस्ट हाबाफारिखौ बरायनानै बुङो दि दोलोआ जयेन जागोन ना जाया बेनि सायाव दासिम थिरांथा लायाखै। काछाराव आयेन बेरेखा टेक्स बुथुमनायनि थाखाय आसामनि सानै पुलिस बिबानगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जादों। आसाम सोनाब बेंगल सिमायाव गोबां बिबांनि बर्मा सिगारेट जब्द खालामनाय जादों। खनले खनले जिनाहारि खालामनायनि उनाव आइजोआ गोर्बोआव थायो। सन्देह गोनां सुबुंखौ हमबाय। भुपेन हाजरिकानि सन्मानाव मोनसे गिदिर मुसुखा बानायगोन। गावस्रानायखौ बावगारनानै खुंगिरि आरो बिग्रायारिफ्रा समानै सुबुं माहारिनि थाखाय खौसेयै मेथाइ रोजाबदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ आसामाव सोमोनांथाव हानजायारि जिनाहारि। आसामनि तिनिसुकियायाव फरायसालिनिफ्राय फैफिनबाय थानाय समाव हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामदों। मोनसे दुखुनांथाव जाथायाव आसामनि तिनिसुकिया जिल्लायाव थाखो 7 नि सासे 13 बोसोर बैसोनि फरायसाखौ साब्रै सुबुंफोरा हानजायारि जिनाहारि खालामनायनि अजद होदों। बे गाग्लोबनायनि जाहोनाव सुबुं माहारिया सोमोनांनाय जादों आरो पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय जाथाय जादों। हिन्जावसाया मंगलबारनि बेलासियाव फरायसालिनिफ्राय न'आव फैफिनबाय थानाय समावनो दायनिगिरिया बिखौ मार्गेरिटा ओनसोलाव थानाय गावनि गामि खाथिनि मोनसे सुनसान जायगायाव फुस्लायनानै लाङो। 20 निफ्राय 30 बोसोर बैसोनि साब्रै सुबुंफोरा खारखोमानायनि सिगां फाला फाला गाग्लोबदों। बाहादुर जायगानि सुबुंफोरा बिथांनि गाबनायखौ खोनानानै बिखौ फाहामसालियाव लानानै थाङो, जेराव डक्टरफोरा जिनाहारिनि जाथायखौ रोखा खालामो आरो बुङो दि बियो दिदोम दं नाथाय दुखु मोनदों। तिनिसुकिया पुलिसआ पक्स' एक्ट आरो जिनाहारिनि आयेननि सिङाव केस रेजिस्टार खालामदों। एसपि अर्चना राजख'आ बिथाङा बुङो दि जों सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो थाखाय हानजा दाफुंदों। स्केट्सफोरा ओंखारबाय आरो जायगानि सुबुंफोरा मदद खालामगासिनो दं। सासे दायनिगिरिया खाथिनि गामिनि, गुबुन माखासेफोरा बायजोनि। रागा जोंनानै गामिनि सुबुंफोरा थानानि थाब बिजिरनायनि दाबिजों पुलिस थानानि बायजोआव सोमावसारदों। जोंनि हिन्जावसाफोरा दा रैखाथि गैलिया, सासे जायगानि आइजोआ बुङो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बे दायखौ सोंखारियो आरो गोख्रों राहा लानायनि खोथा होयो। नैथि खौराङाव दङ BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया वन नर्थ इस्ट हाबाफारिखौ बरायनानै बुङो दि दोलोआ जयेन जागोन ना जाया बेनि सायाव दासिम थिरांथा लायाखै। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFनि आफादगिरि आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा CEM हाग्रामा महिलारिया गोदानै फोसावनाय वन नर्थ इस्ट हाबाफारिखौ बरायदों नाथाय गावनि दोलोआ दासिम बे गोरोबथायाव हाबनो थिरांथा लायाखै। महिलारिनि बिबुंथिया गोदान दिल्लीयाव वन नर्थ इस्ट रिजनेल लिडार्स इउनिट अफ ए कमन पलिटिकेल प्लेटफर्म मुंनि हाबाफारिनि जागायनायनि उनाव जादों, जायनि दैदेननायखौ मेघालयनि गिबि मन्थ्रि आरो NPPनि आफादगिरि कनराड के सांमा, तिप्रा मथानि गायसनगिरि प्रद्योत बिक्रम मणिक्य देबबर्मा, नागालेण्डनि मन्थ्रि महनलुम किकन आरो पिपल्स पार्टी अफ अरुणाचल PPAनि गायसनगिरि डेनियेल लांथासा बिथांमोनहा दैदेनदों। खौरांगिरिफोरजों रायज्लायनानै महिलारिया बुङो दि बेयो मोनसे मोजां हाबाफारि आरो जों बेखौ बाख्नायदों, नाथाय BPFआ दासिम बे गोरोबलायनायाव बाहागो लानायनि जाथावना जेबो फोरमायाखै। दोलोनि गेजेराव गुवारै सावरायनाया गोनांथार। जेब्ला बिसायख'थि फैगोन अब्ला जों गावबा गावनि मावथांखि बायदियै आवगायगोन। वन नर्थ इस्ट मावफारिया ओनसोलनि राजखान्थियारि, समाजारि आरो रांखान्थियारि मुलाम्फाफोरखौ जयै दावगाहोनो थाखाय सा-सानजा हादोरसाफोरनि ओनसोलारि हानजाफोरखौ मोनसे प्लेटफर्मआव खौसे खालामनो नाजादों। थामथि खौराङाव दङ काछाराव आयेन बेरेखा टेक्स बुथुमनायनि थाखाय आसामनि सानै पुलिस बिबानगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जादों।
आसामनि काछार जिल्लानि जयपुर पुलिस थानानि सानै पुलिस अफिसारखौ गारि सालायगिरिफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां लानायनि दायाव सासपेन्ड खालामनाय जादों। मावख'गिरि देबु घोष आरो जलिल उद्दिन बिथांमोनहा ट्रान्सपर्टारफोरनिफ्राय रां बिनानै हमजादों। सासे गारि सालायगिरिया जाथायनि भिडिअ' रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियायाव पस्ट खालामदों। भिडिअ' भाइरेल जानायनि उनाव पुलिस सुपारिन्टेन्डेन्टआ सानैबो अफिसारखौ सासपेन्ड खालामो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। जुदि दायनिगिरि मोनो अब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होनना मावख'गिरिफोरा फोरमायो। ब्रैथि खौराङाव दङ आसाम सोनाब बेंगल सिमायाव गोबां बिबांनि बर्मा सिगारेट जब्द खालामनाय जादों। बिबानगिरिफोरा आसाम सोनाब बेंगल सिमायाव आयेन बेरेखा बर्मा सिगारेट जब्द खालामो। पुलिसआ आसाम सोनाब बंग सिमानि साखाथियाव थानाय श्रीरामपुराव गंसे ट्राकनिफ्राय गोबां बिबांनि आयेन बेरेखा बर्मा सिगारेट बोखांनो हादों। सिग्रोमनाय समाव मावख'गिरिफोरा गारिनि सिङाव दोनखोमानाय बर्मायाव बानायनाय सिगारेटनि 12,000 पेकेट बोखांनो हायो। उत्तराखन्डनि सानै थागिरि जुल्फिकार आरो रबार खानखौ खानाय जादों। बे अपारेशनखौ क'क्राझारनि एसपि नुमल महत'आ सामलायदों। सिखाव फालांगिजों लोब्बा थानाय गुबुन सुबुंखौ सिनायथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना पुलिसआ फोरमायो। बाथि खौराङाव दङ खनले जिनाहारि खालामनायनि उनाव आइजोआ गोर्बोआव थायो। सन्देह गोनां सुबुंखौ हमबाय। आसामनि हजाइ जिल्लानि सिङाव थानाय लुमडिं बिरिकफिल्ड कल'नि ओनसोलाव सासे गोसोआरि बेंगुरा आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे गेजेर बैसोनि सुबुंखौ हमनाय जादों। दायनिगिरिखौ जित बाहादुर लामा होनना सिनायथि होदों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बियो थांनाय दानथामनिफ्रायनो आइजोखौ हुमखि होनानै आथोनारि सोमोन्दो लाखिबोगासिनो दंमोन। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला थाद'नाय गैयै गाज्रि आखु दिन्थिनायनि जाहोनाव आइजोआ गोर्बोआव थानो गोनां जादों। खौरां मोननाय बादिब्ला लामाया थागिबिफोरजों मोगा-मोगि जानायाव गावनि दायखौ सिमान लादों। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो दायनिगिरिखौ हमनायनि सिगां दुंहाव थासारिखौ सामलायो। जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिफोरखौ गोख्रों राहा लानानै गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। द'थि खौराङाव दङ भुपेन हाजरिकानि सन्मानाव मोनसे गिदिर मुसुखा बानायगोन। आसामाव मोनसे गिदिर गोदान नेरसोन मोननो थांगासिनो दं। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि देंखोनि मुंदांखा भुपेन हाजरिकानि 100 फुट गोजौ मुसुखा बानायनाय जागोन। बे मुसुखाखौ धलासदिया दालांनि साखाथियाव गायसननो थाखाय थि खालामनाय जादों, जाय जायगायाव हारिमुआरि मुसुखाया जोनोम जादोंमोन। गिबि मन्थ्रिया बुङो दि बे मुसुखाया आसामनि सुबुंफोरनिफ्राय बै महरगिरिफोरनिसिम मोनसे जर'खा मान बावनाय जाय बिथांमोनहा गारां होदोंमोन। हादोरसा सरकारा हाजरिकानि मुंदांखा मेथाइ मानुहे मानुहर बाबे सुबुं माहारिया सुबुं माहारिनि थाखाय मोनसे बुहुमनां मेथाइ महरै गनायथि होनो नाजागासिनो दं। स्निथि खौराङाव दङ गावस्रानायखौ बावगारनानै खुंगिरि आरो बिग्रायारिफ्रा समानै सुबुं माहारिनि थाखाय खौसेयै मेथाइ रोजाबदों। क'क्राझाराव मैया रुंसारि हारिमुआरि नेरसोनगिरि भुपेन हाजरिकाखौ बिथांनि रुंसारि जानाय सान फालिनायाव मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। हादोरसानि हारिमुआरि आयदा बिफानजों खुंफुंजानाय बे हाबाफारिखौ क'क्राझारनि गोजौसिन गेजेर आरो माल्टिपार्पज फरायसालियाव खुंफुंनाय जायो। गोबां फरायसालि, फरायसालिमा आरो रायजो-राजाफोरा बाहागो लादों आरो जयै बिथांमोनहा खौसेथिनि नेरसोन महरै बिथांनि जोबनो गैयै मेथाइ मानुहे मानुहर बाबे मेथाइखौ रोजाबदों। मख'जाथाव नुजाथिफैनाय सुबुंफोरनि गेजेराव हाग्रामा महिलारी, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा, मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म आरो एमएलए लरेन्स इस्लारि। हाग्रामा महिलारीआ भुपेन हाजरिकानि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायनि सायाव सावरायो आरो गासै आसामाव गोसोखांथि हाबाफारिखौ हेफाजाब होनायनि थाखाय चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावहरो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।